हाय लोगोफोर, नै दिनै जोंहा आइ आफामोना आलासि जानो थांनो ओंखारदों। फिसाजो लाहानियाव फिसौजोनि बार्थडे जानो थांनो नागिरदों। टेम्पुआ सौफैखाबायानो, दा गारियाव गाखोनो नागिरबाय आइ आफामोना। ओजों न' गाहायनिफ्रायबो सानै थांगोन, गासै साब्रै थांगोन बिसोरो। गारलांबाय आबैमोना। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै आइ आफामोना आलासि जानो थांबाय। दा न'आव आं मा मा खामानि मावनाय जायो, स' नायलांबाय थादो लोगोफोर। फार्स्टआवनो आं फिसालानो गाइखेर फुदुंग्रोबाय। फिसालानो सेरेलेक्स दौनोसै। नै आं थास' बिबार खाहैग्रोनोसै। थास' बिबारजों मा संनाय जायो नायलांबाय थादो। बेखिनियानो लोगोफोर, थास' बिबारा हारसिंसो जायो आङो, हासबेन्डआबो जाया। मेरला थोसिगोन। ना गिदिरजों जानोसै लोगोफोर, हारसिं दांखावनोसै, हासबेन्डआबो जायाना। मोजाङै सायना लानोसै लोगोफोर, सिङाव एम्फौ एनला थायोना। अखायानो हालायबाय। बेयाव माबा फोरानदोंमोन। नै बोथोरानो थगायबायसो आंखौ, अखायानो गैला। सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु, मोजाङै थास' बिबारखौ एग्लिनानै लानोसै आङो।
एबारनिया नाजों टमेट'जों होनोसै नै हासबेन्डनि थाखाय ना एवबाय दाउजों सबाइ ओंख्रि आरो नाजों थास' बिबारा जाखांसै लोगोफोर टेस्टि थास' बिबारखौ बिराद मोजां मोनो आङो जानो हासबेन्डआबो जाया आफायाबो जाया जों आइजों आंजोंल' जायो एसे गोथावखौनो जानोरोङा बिसोरो नै लोगोफोर माइरं जावलायनोसै आङो नै बेखिनिखौ जावनोसै नायदो लोगोफोर आंनि माइरं जावनायखौ रोंगोन ना रोङा फालिना खिथानोसै लोगोफोरनो नै लोगोफोर जोंहानि आइमोना आलासि जानो थांनाया सफैबाय